खुलुमबाय बयखौबो वेलकाम बेक टू माय यूट्यूब चैनल। बे समाव आंनि गोदान भिडिअआव आं बयखौबो बरायबाय। आं बे समाव दोंसे खन्थाइ फरायनो नागिरदों, जाय खन्थाइखौ आङो गुबुन बिजाबफोराव सिगाङाव फोसावखांबाय। बे खन्थाइखौनो फरायनो नागिरदों। खोनासंनो इन्टारेस्टेडब्ला लोगोफ्रा खोनासंनो हागोन। थुदो बिदिब्ला फरायनोसै खन्थाइखौ। खन्थाइनि मुं गंसे अख्रांनि आंखाल। खर' साजों खुनस्लाय जोमै बिरलांदों उदां गोसोयै, बिसोरलायनो गावसोर जेरैबो जेरावबो उदां। मानोना बिरबायनो गिदिंनो बिसोरहा गंसे उदां अख्रां दङ। मोनाबिलि अख्राङाव खुसिनि मेथाइ रोजाबलां मुसुरलां हानजासे दाउ बिरलांदों। बिसोरलायनो गावसोरनि खुलियाव थांफिनगोन। आंनिखौ सोंहरब्ला फिन हरनो हायाखै, उन दाहाजोंल' गोसोआ खम्फिखांदों। जोमै दाउनि रादाबाव गोसो फैसालियाव दैफैखांदों। आथिं आखाइ थासेयावबो आं बेंगुरा, गोसो खुगा थासेयावबो आं बबा। मानोना आंहा गंसे उदां अख्रांनि आंखाल। गोजोन्थों। खन्थाइआ एसेनोसै।